ओरैनोथ' लामायाबोथ' मोजां नंखाया जाबाय दे गाखोदो साइकेल बोरायावनो जोंना आइदै ओरैनो लामायाबो जि गाज्रि साइकेलाबो बोरायरा सेनानै जाखाया ओरैनो बेहाय बोरैबा जोगारो सेसखा आयौ गोदान फैफिनो ओंखारनांगौ गैया होनबाबो लागा मेटा दासो जादों ओरैनो दै मोनसे बारबावनो नागिरदों गोथौ नामा दैयालाय बोरै जाखो गोथौ नामा आयौ बुरखां बेखौ गैयालै बिदि हगारहरो फाग्लानि जानला मोनलासो लाखिबाय नै दाना साइकेला माबाया ससे गासैबो दैयानो ओरैनो फाग्लासो बिदि जाबायबायो नामा मालाबा जि खरा सालायो साइकेलखौबो हनै मालाय जोंना साइकेलानो बोरायबाय नालाय सिथोब बिदि जाबायबायो नामा ओरैनो नों सालायनो गाखोबावो गाखोनो लुगैदों मालायनाव गैया गाखो गाज्रि लागा गाखोलै मा न'आव मोनो बानायनांगौ बानायगोन आरो गाखोलै गारिबो गैजाया नालाय बायनोबो हाया साइकेल बोरायखौनो सालायनांगौ जायो बल खेला गेलेग्रा दाख्लै दै लोमनाया दाबो दैया राननोनो रोङा अखाबो हाहां दुम एखदरेसे ओरैनो साइकेलखौ बोलो होनासो गाखोनांगौ लागाम माथो बिदिसो लामायाबो फैबाय लामाया बारस'नो लुगैग्रालै लामायाबो मोजां नङा नै जोंना बारस'बोदोंमोन ओरैनो दै सेर लामायाबो साइकेल बोरायाव गाखोनो नाङा आयौ बिराद फैयो बे लामाजों सालायनांगौ खस्थ' दंरे आयौ फैखाबाय साइकेलखौबो सिगांना जि खरा सालायलाङोना मा जानांगौ बिदिजोंलाय गाखोदो साइकेल बोरायरायावनो आयौ गैलालै फैथिबो लामाया बांद्राय थिग नङालै बारस'बोनाया बांद्राय मोजां जायाखै जोङो बेखौ गारिजों थांना फैखादोंमोन गारि बोराया गारि नङाना गारि बोराया गारि नङा माबासो मा एसे खरा सालायोब्रा सिगांनि मानसियालाय साइकेलखौलाय